सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि सालम एनबि इउटुब चेनेलाव गुरै गोसोयै आङो बरायनानै आरो नाजावनानै लायो। फै जोङो आरोबाव दसे सम इसोरनि राव जोङो सोलोंज्लायनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय जिसु ख्रीष्टआ जोंनि जायगायाव थैदोंमोन। जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 27 बालाब 15निफ्राय 22 सारिसिम फरायब्ला जोङो मोनो। आन्थाय हले आङो माथाइनि बिलाइ 27 बालाब 15निफ्राय 18 सारिसिमखौल' फरायगोन। गोजौआव लिरनाय दं जिसुखौ सिथारनो हुकुम होनाय। आङो फरायनि जिसुनि मुङै। पास्का फोरबोनि समाव हादांग्राया दाफाफोरनि इच्छा बादि फाथगाव जोबजानायफोरनि सासे हगारनायमोन। बे समाव बाराबास होनजानाय सासे नामदांखा फाथगाव जोबजानाय मानसि दङमोन। बेनिखायनो जेब्ला दाफाफ्रा ज' जायो अब्ला पिलातआ बिसोरखौ होनदों, नोंसोरो सोरखौ हगारनो इच्छा जायो, बाराबासखौ ना ख्रीष्ट होनजानाय जिसुखौ? मानोना बियो मिथिगौ जुदाइनि इखथियार गोनां मानसिफ्रा बेखौ मेगन सानानैसो गथायदों होननानै। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर आरो आशीर्बादखौ लाबोथों। बै समाव जेब्ला दाफाफ्रा जिसु ख्रीष्टखौ पिलात राजानि खाथियाव लांदोंमोन आरो जेब्ला पिलातना दाफाफोरनि गाजा गोमजाखौ नुदोंमोन अब्ला बियो सोंदोंमोन, दिनै सोरखौ हगारनो? ख्रीष्ट होनजानाय जिसुखौ हगारगोन ना बाराबासखौ हगारगोन? बे समाव दाफाफ्रा खौसे जानानै गोसो मोनसे हज्रिनानै बुंदोंमोन, जिसु ख्रीष्टखौ क्रुसाव दोगथाब आरो बाराबासखौ हगार। बे समाव जेब्लानाखि पिलातआ नुबाय बियो जेबो खालामनो हानाय नंलिया, अब्ला पिलात राजाया जिसु ख्रीष्टखौ बुसो गारनानै क्रुसाव दोगथाबनो थाखाय गथायदोंमोन। बिनि सिगां पिलात राजाया जिसु ख्रीष्टखौ फाथेजों दोननानै आरो बेबायदिनो दाखु मावनाय बाराबासखौ, जायहा दाखुनि खामानि मावदोंमोन आरो जायहा राजानि हेंथा बेबायदिनो खामानि मावदोंमोन, जायनि थाखाय गोबाव समनिफ्राय बाराबासआ जेलखानायाव जोबथेसालियाव बियो जोबजानानै दङमोन। फारसेजों जिसु ख्रीष्टखौ फसंदोंमोन आरो फारसेजों बाराबासखौ पिलात राजाया गसंहोदोंमोन। आरो बै समाव गोबां समनिफ्रायनो बाराबासआ गावनि जिबनखौ लानानै बियो गिनाय दङमोन, दुखु दङमोन। मानोना बियो गोबाव समनिफ्रायनो जेलखानायाव जोबथेसालियाव बन्दी हिसाबै बियो दङमोन आरो थानांदोंमोन। आरो बियो दिनै मोजाङै बे गासैबो खोथाफोरखौ खोनासंदोंमोन आरो गिनाय मोनदोंमोन। जुदि दाफाफ्रा बुङोब्ला जिसु ख्रीष्टखौ हगार, अब्ला बाराबासआ क्रुसाव थैनो गोनां दङमोन। नाथाय दाफाफ्रा हज्रिनानै गाबख्रावनानै बुंदोंमोन, जिसु ख्रीष्टखौ क्रुसाव दोगथाब आरो बाराबासखौ हगार। बे समाव गोबाव दिननि उनाव, गोबाव समनि उनाव, गोबाव समनिफ्रायनो जेलखाना जोबथेसालियाव थानांनाय बाराबासआ खुसि जादोंमोन, गोजोननाय मोनदोंमोन। जिसु ख्रीष्टआ बाराबासनि गिलिर बिबानखौ लानानै, गिलिर पापनि बजायखौ लानानै, बाराबासनि गिलिर क्रुसखौ लानानै जिसु ख्रीष्टआ बिनि जायगायाव थैदोंमोन। आरो जिसु ख्रीष्टआ खर'आव सनि टपि हमनानै, आखायाव गाजोल दोजानानै, अहिबाव जोंजों सुजानानै, साबुकजों बुजानानै, क्रुसनि सायाव नेवसि जानानै जिसु ख्रीष्टआ बियो दुखु सैदोंमोन। बे गासैबो बाराबासखौ उदांस्रि होनो थाखाय, गोजोननाय शान्ति होनो थाखाय आरो न'खरजों लोगो मोनज्लायहोनो थाखाय आरो बिफाजों बेंज्लायहोनो थाखाय बियो बे गासैखौबो जिसु ख्रीष्टआ बजबनानै लादोंमोन आरो क्रुसाव बियो थैदोंमोन। बै समाव जिसु ख्रीष्टनि थैनाया अखल बाराबासनि थाखायल' नङामोन,
अखल बाराबासनि गिलिर बिबानखौल' लानानै बिनि पापनि बजायखौल' लानानै बिनि क्रुसखौ दिखोनानैल' जिसु ख्रिस्ट'आ थैयाखैमोन। गथै बुहुमाव थानाय जों बयनिबो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बियो थैदोंमोन आरो जोंखौ पापनि बोलोनिफ्राय बियो सख'दोंमोन। अब्ला जाय जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां गथै बुहुमाव थानाय सुबुं माहारिनि थाखाय गावनि जिउखौ बियो होदोंमोनब्ला आरो जोंखौ पापनि बोलोनिफ्राय बियो सख'दोंमोनब्ला जों मानोथो दिनै जौनि गलाम, मोदोमनि लुबैनायनि गलाम, मेगननि लुबैनायनि गलाम, पापनि गलाम, सैताननि गलाम जानानै जों दिनै थाबावनो आंनि अनजाग्राफोर? जायखौ जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगांनो पापनि बोलोखौ बियो नस्थ' खालामदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, गोहो खालाम, आङो संसारखौ फेजेनबाय। जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिननायनि उनाव बियो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ थैनायखौ फेजेननानै सिखांदोंमोनब्ला आरो दिनै नोंनि थाखाय, आंनि थाखाय, जोंनि थाखाय बियो थैनानै बे थैनायखौ फेजेननानै सिखांदोंमोनब्ला, देरहादोंमोनब्ला, आंनि अनजाग्राफोर, जों मानो जेननाय जिबनखौ लानानै जों थाबावगोन? मेंनाय जिबनखौ लानानै थाबावगोन? बायग्लिनाय गोसोखौ लानानै थाबावगोन? सानफ्रोमबो पापआ नोंखौ जेन लाजि फोनांगासिनो दङ, नों साननानै नायाखैने? सानफ्रोमबो पापआ जे नोंखौ सिगिगासिनो दङ, सैताननि बोलोआ, पापनि बोलोआ, नोरोगा जे नोंखौ सिगिगासिनो दङ। मानो सिगिखो आंनि अनजाग्राफोर? पापनि दास जानायलाय, पापनि गलाम जानायलाय दिनै पापआ नोंखौ सिगिनो हागौ। बेनिखायनो फै, जोङो गासैबो पापखौ जों जिसु ख्रिस्ट'नियाव लाबोनि आरो जों जिसु ख्रिस्ट'नि गावनि जिबनखौ होनानै देरहासारनाय जिबन जों दिनै फोरबोनि जों दिनै जिसुनि मुङै देरहासारनाय जिबन जोङो खुंनि। मानोना बै समावनो जिसु ख्रिस्ट'आ गथै सुबुं माहारिनि थाखाय गावनि जिबनखौ होनानै बियो क्रुसाव थैदोंमोन। बेनिखायनो जोङो मोजां सुखुरबार होनानै बुङो। नाथाय आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा दासिमबो पापनि गलाम जानानै दङ, पापनि आखुथाइफोरखौ नागारनो हायाखै, पापनि सर'फोरखौ नागारनो हायाखै, नोङो सोलायनो नांगौ। बेबायदि मानसिफोरनि थाखाय आंनि अनजाग्राफोर, दिनै मोजां सम आरो जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ नेनानै दङ। फै, जों जिसु ख्रिस्ट'नि फारसे फैनि। इसोरा खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसुनि मुङै आमेन।